Hello, hello. Himastri Kumar, hello. Most welcome. By Kabin, BTY, most welcome. WT anu फैलालै खाना रागा जानानै दा बारे बारे होबाय आङो एबारबा डाइरेक्ट 4:30सिम थाखानोसै आङो मबाइल चार्ज सोनानै where are from? I'm from Assam, India. And you? जो नया नया है प्लीज कमेंट करो, मुझे साफ कर दो, मैं सभी को बैक करता हूँ. असम, यस. मा ओंख्रि जाखो जोंना काबिन बिटिवाइ? मा जाखो? हाउ आर यू? बोल रहा आई एम फाइन. मैं ठीक हूँ, आप कैसे हैं? आपका बताओ. Comment. आप लोग के पास मेरा आवाज जा कि नहीं गया? Like, okay, bro. Thank you so much. WT anu फैलालै खाना रागा जाबाय आं एफा मा होनो 40 टाका गाहामनि नेटपेक सानसेयाव इउज जायो WT फैयाना एकदमबारे. मबाइल दुंखावजोबथोंसै दिनै. मा होनना बुंखो? आं बाइक प्रममेन्टसो फैदों. अके. ओके ब्रादार, ओके. मिनि सोरबा पामसार जादों ब्र'नो, पामसार जादों आरो ने. बोरैथि जाखो? ओमफ्राय इसा मोसाहारि मिनिबायसो. कारेन्ट थांलायबाय बाला फाल्थुथार. नेट मानखोबायलै.
लाइक खालाम बेबायदि मा जाखो इसारानि साहा सोना गेलेनायमोन नोंलाय सारसोना गेलेनायमोन नोंलाय आरोना सारसोना गेलेनायमोन नों होनदों ओं सारसोना गेलेनायमोन आं नै कारेन्ट फैफिनलायबाय क्रेकसो माथा गरम कारेन्टआनो कारेन्टआथ' माथा गरम बे मानसियासो माथा गरम जायो कारेन्टखौ दानलाय मालाय खालामनो बल' दे सा कमेन्ट खालाम दे स्पिड कमेन्ट खालाम दे जोंना अननानै दे सोर आइडि नांगौ कमेन्ट खालाम रामजी का हे हेलौ ब्र गुड आफ्टारनुन आरोना लै नै निजे ब्र गुड आफ्टारनुन गोदाव सोराव लागायलायबाय जोंना नै आंना माबा WT-फोरानो गैया माथो माला मा जाखाबाय आङो एफा नेटपेक सोनानै फाग्ला नेटपेकनि समान मोनफिनाबा लस जागोन माथो आंनो मोननैसो आइडि लागावना हरलाय होनदों आरोना नै अके हरगासिनो दं दे र' नैबेजों हरगोन आं देलाय इंलिस मेन कमेन्ट हरलाबायलाय ब्रादार भिडिअ रानिं दे नोंनि नाइट पार्ट टु नाइट निजे ब्र मालाथो मन' खालामनो थांखो नोंलाय निजे ब्र भिडिअ रानिं इसा बहानि नों होनना बुंदों आरोना बहानि आं उदालगुरिनि आइ एम उदालगुरि र' बावदोंसो आं आंनियाव वेलकामनो आरोना मस्ट वेलकाम जायो मस्ट वेलकाम माइ चेनेल अल फ्रेन्ड मस्ट वेलकाम जायो आरोना आंनियाव नों बहानि इसा नों बहानि खम जारलालै सयथिबो नोंसोरजों बोरो निजुवेलाय आइदि बिनिया बिगुरा ओंखारखो बरिया ना होनदों आरोना ini na भिडिअखौ जोबजासे नायलांदो होनखाबाय आरो ना मुसलपुरनि आं दारा आयं आं मुसलपुरनिसो होननाय निजे ब्र'आ ब्लग लागासिनो दंनो नायना हरजोबनोसै आं दे अके मुसलपुर दाख्लिसो बेरायना फैखांबाय आं मुसलपुराव निजय ब्र' माला फैगोन न'आवलाय मा ओंख्रि जाखो इसा खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो कि सबजि खायसे आंजोंबो लोगो खालामदो दे निउ फ्रेन्ड आरोना ज' निउ हे दायो गासिबो एलबि होजोब्बायलै एखौनो मानसि गैया दयसो बाद मानसि मोनदों फुङाव आं माने WT-फोरानो जाथारलालै बेखायनो होलाबायबाय आं थांथ'वा ब्र' अके बेलेग खामायना लाबोखासिगोन होनबाथ' नोङो बान्दोल बान्दोल खामायना लाबोनानै बर' रायजोआव एकदमबारे सिख्लाफोरनो गार्जाफैना फैबानो जाबाय नोङो नो मा नांगौब्रा साहा लोंनो लां 20 थाखानो होनलायलायनाय आरोना मेन्देलानि बायदि दुगा बान्दोल लाना खोन्थादो फैसा जाबाथाय नै लांथ' दिनै साहा लोंनो 20 थाखा उनाव हरगोन होनलायलायना निस्सा
लोगो जानोसै दे निसाब' लोगो जानोसै नै बोरै जाखो माथो खम दरला निजनि भिडिअ नायगासिनो दं आङो मबाइल गंसेजों खम जारलालै प्रनाम दारना आब'सो आरो आं दारना नै आब' नङालै आंथ' सिख्लाफोरखौ आब' होनो लाजिखायो बाजैबो होनो लाजियो आङो डाइरेक्ट दार्लिंसो होनखायो आङो दार्लिं इसा दार्लिं मा ओंख्रि जानाय ओमफ्राय होमबा दार्लिं दाना दार्लिंसो होनांगौ डाइरेक्टनो दार्लिं मा ओंख्रि जाखो दे ब्र' निजय ब्र' मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो निजय ब्र' नोंनि भिडिअ रानिं 3 मिनिट भिडिअ रानिं जाबाय आरो खालामना होबावगोन आं 5 मिनिट खालामना होगोन आरोना रानिं ओमफ्राय बेनि उनाव इसानिखौ खालामसै जायाखैनो ब्र' आं दारना दाबो जायाखै ओमफ्राय जोंना ऋषि कुमार हाय बोल रहा है हाय हाय ऋषि कुमार मेरा एलबी में आपका स्वागत है मोस्ट वेलकम बोलो कैसा है क्या कर रहा है अभी खाना पीना हुआ कि नहीं हुआ क्यों रो रहा है रोना नहीं चाहिए रोना नहीं चाहिए ईसा ने बोला डार्लिं होनबा माथो रेप होनो हायोनो एफेयार होनो हायोनो होनदारना हालाबायो नामा डार्लिं बायफोरनो साला मोनला आमिथ' निमखि गुन्दा नयना हेमन्त निमखि गुन्दा होननाय खोनायाखै नोङो निजय जारलासोलै ब्लु ब्र' होनो आरोना अके ब्लु दे इसानोबो ब्लु होबाय आङो ओमफ्राय हेलौ बाय हामा हमारे भी हेल्प करो तो प्लीज भैया बोल रहा है टेंशन लेना नहीं लाइक करो और मेरा चैनल में नया तो सब कर दो मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मेरा वीडियो वॉच करो मैं आपको सभी बैक कर देगा एलबी बंद करने के बाद टेंशन लेना नहीं चाहिए और जो नया है ना नया के साथ बात करो फ्रेंड हो जाओ टेंशन नहीं आराम से हो जाएगा धीरे धीरे हो जाएगा धीरे धीरे मेहनत करने वाला कभी न्यूज नुदों मामा हिमन्तनि आयदारना अब 5 मिनिट बारबावबायसो निजय नोंना जागासिनो दङ इसके बाद निजय ब्लग खालामबाय दे आं रे नायना खालामबाय निजय ब्लगखौ सिमिनि बोला हेल' हाय माइनाव हेल' माइनाव बोरो नोंनि नाम्बारालाय नाम्बार हरनो होनना हरासै माथो नोंलाय ओमफ्राय ऋषिया अके लाइक दा आब' बिदाङा आब' बिदां मबाइल सबाइल दुंखावजोबनो दिनै सारिथासो बन्द' खालामनो एबारबा लाइक डन माइना थैंक यू सो मच ऋषि केवला हेलो भैया मुझे वीडियो देखो मैं ज्वाइनिंग करता हूँ दूसरे बंदा से ओके ऋषि ओके हेलो भैया जो है एलबी देख रहा है हमको बोलो हमारी भी हेल्प करेगा हाँ दोस्तों जो नया है ना वो ऋषि कुमार ब्लॉग के साथ भी फ्रेंड हो जाओ मतलब हम लोग ना एक दूसरे के साथ हेल्प करके मतलब एक दूसरे के साथ फ्रेंड होके हम लोग सब मिल के आगे जाना पड़ेगा इसलिए जो नया है एक दूसरे के साथ बात करो और एक दूसरे के साथ फ्रेंडशिप हो जाओ और इसके बाद सब करो सब लोग हम लोग एक साथ में आगे जाना चाहिए हाय ईसा मोसाहारि नांदों आबो नङा ऐसा दं आब' बिदां हेल' होनदों ओमफ्राय माइनाव आंखौ लादो दे नाम्बारखौ होनदों आरोना ओमफ्राय ऋषिका होनदों ऋषि बोलाय हेल'
निजे ब्रादारनि दान जाबाय दे 7 मिनिट नायना हरबाय आं निजे ब्रादार सोरनि भिडिअ नायना हरनांगौ कमेन्ट खालाम 5 minute wait bro माबा निजे ब्र नोंनिखौ फुल 7 मिनिट नायना हरबाय आङो 7 मिनिट 39 सेकेन्ड 9 मिनिट 22 मोन आरो ना निजे ब्र खामानि गैया नामा दायो अन दं आरो अके ब्र नोंनिखौ भिडिअखौ रानिं खालामना नायना हरबाय इसा आगै मा खबर नांदों आरो ना डिउटियावनो दं आं दं अके मोनब्रैल' नाम्बाराबो डाइरेक्टनो नङाबा नों आंनि भिडिअनि बे डिसक्रिपसनाव फेसबुकनि लिंक दंखायोलै फेसबुकनिबो लिंक दङ इन्सटाग्रामसनि माबानि इन्सटाग्रामसनिबो लिंक दङ बावसो टेलिग्रामसनि लिंक दङ माने माबानिबो दङ गासिबनिबो लिंक दंजोबो आंनि बेहाय थांनानै लिंकआव थुहैनानै आंखौ मेसेज खालामनाय नाम्बार हरना दोनबानो फिनिश मोननै अके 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 आंनिखौबो नायना हो अके माइनाव आब'नि भिडिअ रानिं आइडि गैया दे आं माने हरखाजोबनायसै आरोना नोंसोरनोथ' भिडिअल' रानिं खालामना होगोन दानखा नै जाबाय दे मा लावहाटी सुंगारकाबारि फैदों बारा बर' फरायनो रोङालै जिखुनु आब' माइदां नाम्बारखौ हरबायनो अके आं लाबायखाय स्क्रिनसट मारना लाखाबाय आङो ओमफ्राय हैसां मैसां जानायखौ नायगासिनो आरो ना आं आब' माइनावनि भिडिअखौ ओमफ्राय जोंना निजया अन थेंक इउ ऋषिनि अन थेंक इउ सो माच ऋषि लाइक कर दो उसके बाद ईसा मोसाहारी ईसा रामसियारि लं भिडिअ फुल वाट्सआप दान प्लिज बेग आगै नामदो आरो ना फैसा मोजां जालायलायबायलै नै माइनाव मोना मालाय माइनाव आब' मोना जाखो फंबाय आंबो जानो लुबैबाय होनदों आरो ना मा जाखो फंबाय आंबो जानो लुबैबाय होनदों गय फिथाइ जानाय गय आरो ना एकदमबारे जाना गया फिसा फिसा गया आं गय जाबाबो माने आं गयखौनो जाफेरखाया आरो ना जिन्दगियाव ओमफ्राय आरो गय जाबाबो आं फाथै जाया सुनि जाया आं अनलि गयखौल' जायो बे फिसा बादाम गयनि सिंनि मादाखौल' जायोमोन आरोना आङो ओमफ्राय नाथाय जोंहानि गया मा टाइपनि गयथाय एकदम फिसा आरोना गया ओमफ्राय क'क मडेलनि आरोना ओमफ्राय खावना जानांगौ एकदम जेबो गोखाबो गैया माबो गैया आरोना जोंना गया बेलेगफोरनि गयखौ जाबाथाय गोखा खुदै गारबाय थानो गोनां जायोना जाना इदि नङा आरोना बिराद मोजां माबोरैथाय बेखौनो जादों आङो मोजां मोननानै ओमफ्राय हाय ऋषि बोल रहा है ऋषि देखो आपसे बिदांनि बात कर रहा है बात करो बिदांग के साथ चलो मेरे साथ भी बात करो कमेंट ओमफ्राय ऋषि क्या सब्जी खाया था माइनाव आब' आब' बिदा होनदों आरो ना जोंना माइनाव आब'नि भिडिअ रानिं सोलिगासिनो एकदमबारे 5 मिनिट 10 सेकेन्ड भिडिअ रानिं जों गोलैबायलै हैसां मैसांनिफ्राय गोलैयाखै माथो
आगै माया उनाव होनदों हम लोग का आ गया बंसी MP। नमस्ते, हाँ नमस्ते नमस्ते। लाइक कर दो दोस्तों, लाइक कर दो। हेलो भैया, ब्लू दे दो मुझे दूसरे बंदे में ज्वाइनिंग कर देंगे। ओके ओके। on thank you so much on थानायनि थाखाय। आसा लाइक डान, थेंक इउ सो माच आसा आब'। बिराद मोदोम गोनां गोजालै माथो नोंसोरना गासिबो। बिराद अमा बेदर जायो नामा गावसा? बेनिफ्राय अन आसा आब', माइनाव आब', बिदां आब' सेम मडेलनि नुयो आरोना नोंसोरखो, खालि महर मोखाङाल' एसे बेलेग बेलेग। बेनिफ्राय काटनांबाय माबा जोंना माबानि आब'नि फुल जाबाय। जोंना माइनाव आब'नि फुल जाखांबाय। बेनि उनाव जोंहा बिदां आब'निखौ नायलायनोसैलाय आङो। बिदां आब'नि भिडिअ रानिं दै। रिजाल्ट लाइन थांनायनि भिडिअ रानिं। रिजल्ट लाइन थांनाय भिडिअ रानिं। अन थैंक यू सो मच अन नमस्ते नमस्ते। प्लीज कमेंट करो जो मेरा एलबी में है। दोस्तों सभी लोग कमेंट करो। दानि आङो माबा खालामिखाय गुबुन मानसि फैदोंमोन। आं दानि जाय आंखौ साब खालामो बेल' साब खालामगोन, बेल' आंनि एलबीआव हाबनो हागोन नालाय, बिदि खालामनाय लोगो लोगो ओंखारबाय ओमफ्राय दा। ओमफ्राय गुड आफ्टारनुन फ्रेंड्स, गुड आफ्टारनुन। विभा गुड मॉर्निंग हाउ आर यू, कैसे है बोलो। और इसके बाद अन आब' दानि अन आब' बिदां आइडि मोनलांगोन दे, मोनसे ब्लू होदो दे आगै नामदों। अके ब्लू होबाय। माबा दुब्लि बारियावसो नामा बिदां आब' स्कुलानो? माबा दुब्लि बारियावसो नुबाय आं स्कुलखौनो। ओमफ्राय जोंना सिमिया फैदों नै, सिमि माइ ब्लग। हेल' सिमि ब्लग, मा खबर, मा खालामदों? बिराद गोबावनि उनावसो नुजाफैबाय नोङो खावब्लानो। बिदां मा होनदों हाय बाया ना मा हाय बाया नामदों, हाय बाया होनदों। सिमिया हाय होनदों। मा ओंख्रि जाखो सिमि खोन्थाहर। माइनाव आब' अन मा ओंख्रि जाखो माइनाव आब' खोन्थाहरलाय। ऋषि कुमार ने हाय बोल रहा है, हाय। विभा ने बोला ठीक ठाक हूँ, आप कैसे हो फ्रेंड? हाँ मैं भी ठीक हूँ। और आप बोलो डिनर का सब्जी क्या क्या खाया है डिनर में? अभी 12 बजे में सब्जी क्या खाया है? और फैमिली में क्या क्या चल रहा है, थोड़ा बताओ मुझे भी। आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगेगा मुझे। मेरा क्वेश्चन का रिप्लाई आप लोग देगा तो। माइनावा मा बुंबाय, ऋषि कुमार प्लीज ज्वाइनिंग मी। ऋषि में ब्लू दिया है आपको। बिदां आब' फुल बिदां आब' नोंना मोनसे दान जाबाय दै। माने बिदां आब'आ बे आइडिखौ मोनलाङाखैमोन। हा आं बिदां आब'नो हरबाय। माबा जाबाय बिदां आब'ना, मा होनना बुंगोन, 670 जाबाय आरोना। बेनि उनाव रेशमि कुमार जोंनि बिदां आब'आ होनदों, दुब्लि नङा मालाय आबाद मावो। खृष्टान मिसनाव खृष्टान मिसनाव आबाद मावो आरोना। ओके ओमफ्राय बन रहा है, वाओ क्या सब्जी बन रहा है विभा। और ऋषि प्लीज बैक कर दो बोल रहे ऋषि। देखो बिदां दीदी को बैक कर दो।
और मैं अभी किसका देखा को विवा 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 आपका वीडियो रनिंग हो रहा है। विवा विवा का वीडियो रनिंग करके देगा मैं विवा विवा का वीडियो रनिंग ani ani amane para thang sia amani para thang mani sabo kaika ओ ऐसे वीडियो रनिंग बन रहा है ओके ओके कमेंट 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 गाइस कमेंट फास्ट कमेंट फास्ट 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 एक्सलेंट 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 कमेंट दहाय आरो ना ए दहयो आरो ने एसेरा उदालगुरियाव दहयो माबायाव मा होनो उदालगुरि स्टेसनाव सासे मानसिया माने बारस'दों ना मादों मोननो ओमफ्राय मानसियानो मोदोमानो सेस उदैखिनिया ज' लांखादों आरोना ट्रेनजोंनो फाग्लासो जों जोगोनार अमा होनो बाब जोगोनार अमा एसे गोथाव गोथाव जायो अन कमेन्ट दे कमेन्ट सोर सोर दङ फास्ट फास्ट वीडियो रनिंग हो गया माखो कमेन्ट गैला नामा रावनाबो ट्राइबल ट्रेडिशनल कोड ट्राइबल ट्रेडिशनल करी गुड ओके बोल रहा है ओके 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 और बोलो मेरे से बात करो आप लोग को क्या क्या बात करना है मेरे से बात करो क्या क्या पूछना है तो पूछ लो दोस्तों ऋषि कुमार मैं आपको सब एंड द बेस्ट ऋषि कुमारा खारखो ना माखोलै ब्लुखौ लाफिननोसैलाय नोंखौ जोंना बे होननानै मिनिबाय आरोना बे माखौ मिनिखो आंनि दिनै WT-खौ 100 नांथारगौ 100 WT नांगौ आंनो WT 100 विवा फोन फुल वॉश सावधान प्लीज बैक करो विवा किधर गया विवा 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 आपको बिदांग ने साफ किया है फुल वॉश के साथ प्लीज आप किधर है ऊपर है या नीचे है ना किधर है पानी में है ना हवा में है किधर भी है बिदांग दीदी ने फुल वॉश करके साफ किया है प्लीज बैक कर दो मेरा दोस्त ज़ारा आ गया ज़ारा हाय ज़ारा कैसे है ज़रा मेरा भाई बिदांगा बोल लाभ लाभ ज़ारा बोले आप कैसे है मैं तो ठीक नहीं हूँ मैं पूरा तो मैं अच्छा नहीं हूँ और आप बताओ आप कैसे है
Yes full रहा है ओके कमेन्ट आदा मा ओंख्रि जाखो आदा होनदों ओंख्रिया जोंना मासोमोन आलु मुदुफुल सयाबिन मुला गोरान लाब्रा मडेल आरोना ओमफ्राय मैथा गोखैजों माबाजों मा होनोमोनलाय इखो सयाबिन मैथा गोखै भाजा माबा लाब्रा बायदि आरोना भाजा बेनिफ्राय माबा बायगन बाथोन आरोना सावनायमोन दहाय फुङाव सावखानायमोन बिलाइ बाथोन ओमफ्राय आलु बाथोनबो सावनायमोन आरोना आलु बाथोन yes please comment guys on thank you माइनाव आब' most welcome माइनाव आब' माइनावानो सानै जाबाय माथो ने माइनाव नार्जारि माइनाव गयारि सानैखौ थेंक इउ स' माच आसाया ओरैनो खावब्लेटल' नुजाफैबायनानै खारलांबाय नालाय जयनिं मी अल फ्रेन्ड देखो जरा है ना जरा के साथ ज्वाइन हो जाओ जोंना रायलाया आरोना आब' बिदांनि रायलाया ओ है ना जरा है ना ओ है ना रायलायो आरोना ओ है ना ओ इसके साथ ज्वाइन हो जाओ बहुत अच्छा है होनलायलायथारो कमेन्ट अन जोंना माइनाव आब' अन दं आरोना अन ओके लां होबाय नामा होनदों आरोना आदा दासो लां होबाय नामा होनदों आरोना मा ओंख्रि जाबोखो माइनाव नार्जारि माइनाव नार्जारि सोलांबाय सरि माइनाव नार्जारिना मालाय जोगोनारजों अमासो माइनाव गयारि जारा ब्रो बोलो क्या सब्जी खाया था जारा बोलो सब्जी तो बता के जाओ मेरा दोस्त क्या हो गया आपको कमेंट करो गाइस लोग कमेंट करो फास्ट कमेंट ब्लू मी बोल रहा ओके ब्लू अभी मांग रहा है ब्लू दे दिया ब्लू दे दिया मबाइल गुदुं लाउरा हाब मबाइला बिराद गुदुं जाबाय थांनालाय बेनिफ्राय माइनाव थ्रि शर्ट भिडिअ बानायनानै आं नोंखौ लोगो खालामबाय आरोना 3 शर्ट भिडिअ नायनानै आं नोंखौ लोगो खालामबायनो माइनाव हाब सोर सासे माइनावलाय आब' बिदाङा माइनावथ' सानै गाहाम दंयै साबैसे जाखो आगै ग्रुपआव होनदोंना जों साथामल'सोलै जों बिदां आब' हाउस वाइफ आब' ओमफ्राय आं जों साथामल'सो दङ ओमफ्राय प्लिज बेक आगै माइनाव सिख्ला होनदों आगै माइनाव सिख्ला नै आब' बिदां बेक खालामबायनो माइनाव गयारि अबाव दंखो नोंलाय हाजोआव दङ ना हाग्रायाव दङ ना अख्राङाव दङ ना सोरगोआव दङ ना पातालाव दङ जेरावखि थाया मानो गोख्रै नुजाफैनानै जों लोगो जाफैदो ओमफ्राय जिर'आ मा बुंखो ब्लॉग ज्वाइनिंग सब मुझे ज्वाइनिंग करो देखो जारा के साथ सब ब्लॉग ज्वाइनिंग हो जाओ बेनिफ्राय थेंक इउ आब' बिदां आं नोंजों लोगो खासो होनना बुंदों आरोना जोंना आब' बिदाङा मिनिबाय आरो अन
नोंना दंखायो आगै माइनाव आरो सासे माइनाव फैदोंमोन होनदों आरोना। ओं बे माइनाव गयारि ना हाब माथो माबायाव खमायलांफिनबायसो नामा फाग्ला। माइनाव गयारिखौसो खालामदों आब' बिदाङा। माइनाव गयारि आं नोंखौ लोगो खालामबाय प्लिज बेक। माइनाव गयारिया बबे जाहारबारि नंदर हाखर सिङाव गोदैखो नै बिदाङाबा गाबज्रिगासिनो बबे जायगायाव गोदोखो जेरावखि नोंथाङा बे आंनि साइना नुजाफैनांगौ गोख्रैनो। अ नंगौ नामा आब' होनदों आरोना। माथो 59 मिनिटल' होयो होनानै लोगो लोगो दानोबा माथो 50 गाहाम मोनो माथो 59 होनानै दानबा। ओइ आगै माइनाव नार्जारि नार्जारि नोंजों रायलायदों। अन हाय संजीत कैसे है बोल रहे हम लोग का कांजिता ने कांजिता ठीक नहीं हूँ अब बताओ आप कैसा है। मैं ठीक नहीं हूँ दोस्तों और आप लोग बताओ कैसा है। हेलो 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 कांजंती आपको बिदांग दीदी ने बुला रहा है। हेलो हेलो क्यों बोल रहे क्योंकि आप लोग मुझे सपोर्ट नहीं करता है ना इसलिए मेरा अच्छा नहीं हूँ। आप लोग मुझे हेल्प नहीं करता है इसलिए मैं ठीक नहीं हूँ। और बताओ हमको तो कोई भी सपोर्ट काहे करते तुम बोल रहा है जयनिंगनि मबाइला गुदुं दुंखावबा माबाफोर जागोन नामालै खोन्थाहरलै लोगोफोर। हाय बिदां केसे हो बुंदों जोंना तानु ब्रादार मानो एसेबां टेनसन जादोंलाय र' नायनो आङो तानु ब्रादारखौ। तानु ब्रादार 1K जाबाय माथो कंग्रेचुलेसन्स 1K जानायनि। तानु ब्रादार नोंनिनो भिडिअ रान तानु ब्रादार नोंना बिराद थाङो माथो ने। तानु ब्रादार नों कमेन्ट थिगसे कमेन्ट खालामलाय देलाय नोंनि भिडिअ रानिंखौ खालामबाय आं नोंनाव कमेन्टबो हरजाया माथो माबा भिडिअआव। हेपि हलिखा थरा इन्जय होनदों हेपि हलिनि थरा इन्जयनो देलाय तानु थिगसे कमेन्ट हरलाय हरलाबाय आरो जानला मानला कमेन्ट हर भिडिअ नायना होगासिनो आं नोंनिखौ। नोंनि ओंख्रिया आंनो हर संबाय होनदों आरोना आंनि ओंख्रिया ए ओंख्रिया गोथाव नङालै खाना खाया खालिया संजीत हाँ हाँ कंटना जी खाना खा लिया मैं अच्छी हूँ कांतनांती जी बोल रहा है खजानती उदां गोजोनालाय तानुआलाय। ये ब्रो आज न्यू फ्रेंड या ब्रो या ब्रो आजा न्यू फ्रेंड हेपी बैसागो नामदाना ओके। तानु ब्रादार नों बहानि जाखो तानु ब्रादार नों बहानिमोनलाय तानु ब्रादार नोंनि भिडिअ रानिं ओमफ्राय नोंनो मोनसे आइडि हरगोन आरो ना ओमफ्राय टेनसन लानो नोंनिनो भिडिअ रानिं खालामनो आङो फुल वाच खालामना होगोन दे आं टेनसन लानाङा।
6 मिनिट 39 सेकेन्ड दं आरोना भिडिअआ 2 मिनिट भिडिअ रानिं जागासिनो दङ उसके बाद खानजानथि ने बोला ओके बिदांजि बोल रहा है मबाइला गुदुं जाथारबायमोन बिरादनो चार्ज होलालै मबाइला गुदुं जाबाय आयदै गुरुदेब कालिचरन ब्रह्म मा खबर गैया थांफिनबायसो खोमा मानसिफोरा फैग्रिदानसैल' थाङो होनो फैग्रि मा होनो फैज्रिनानैल' थाङो फैज्रिनानैल' थाङोथ' आरो मानसिफोरा फैज्रिनानैल' थायो खानजानथि ने हंस रहा है देखो ऐसा कमेंट करना चाहिए आप लोग ऐसा देखो मैं आप लोग का कमेंट कैसे कमेंट करता है आप लोग को मैं बताता हूँ देखो ऐसा कमेंट करना चाहिए दोस्तों ऐसा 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 स्पीड कमेंट करो दोस्तों ऐसा स्पीड कमेंट करना चाहिए 50 आवार्स मोनो नामा होनदों 50 आवार्स मोनो नामा होनदों आरोना 50 100बो मोननो हागौ आवार्स WT मालाय WT को बेलेगफोरा 100 गाहाम मोनोनो 100 150 गाहाम मोनो आरो गिदिर गिदिर चेनेलनिफोराथ' आयु मिलियन गाहाम मोनो मालाय बिसोरनाथ' ऐसा कमेंट करो वाह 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 बोल रहे हाँ हम तो प्रथम मत जाऊँ हाँ ऐसा कमेंट करना चाहिए दोस्तों ऐसा मतलब जो कमेंट मार गया ना मार गया ऐसा कमेंट करना चाहिए आप लोग तो इतना लीजी कमेंट करता है मतलब मैं आप लोग का कमेंट को देख के ऐसा लग रहा है कि आप लोग कम से कम 2 साल 1 साल जैसा खाना नहीं खाया सभी लोग हेलो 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 ऐसा कमेंट करो आं थांनोसै आगे संजीत ओके ओके अब थैंक यू सो मच हाय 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 हम लोग का जेके हाय संजीत हाय ना हेलो हेलो आब' जेके मा ओंख्रि जाबखो बुं दे आब' जेके बेसेबां जाखो नोंना WT-फोरा एसे खोन्थाहरदोब्रा मा एसेबो खोन्थालाया थानो मा होनदों हाय हाय ब्र' आज कौन फ्रेंड बनेगा मेरा साथ जेके ब्रादार माबा जेके सोंलांबाय नोंनि भिडिअ फुल जाबाय दे मोनसे दान जाबाय चेक खालामबानो जाबाय दे माबा तानु ब्रादार उदालगुरि डिस्ट्रिक्ट बरसला ढेकियाजुलि निसो आं उदालगुरिनिनो बोरा आंबो उदालगुरि मेन टाउननि इसके बाद अच्छे टिमाबालाय एसे थाबावलै नावदारना एसे थाबावनांगौनो बाय बाय आगै अके अके गैया दाबो नावदारना मानो गैया जानांगौ नाइट एलबि नोंसोरो आंथ' नै मबाइल एसे गरम जाबायना एसे गुसु जाथों र' एकदमबारे सोरांजासे होगोन आङो रागा जोंबा अन खालामना दोनबाय थागोन आरो ना थांनाया थांबाय थागोन फैनाया फैबाय थागोन एसे स्टिलनि दे कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ मबाइलखौ मुट खालामबायला गावसोर कमेन्टबो खालामा
New friend joining me, Kanjani के साथ माहानि थायो नों माहा थायो ब्र होनदों आं न'आवनो थायो ब्र न'आवनो थायो दसे अन थानोसै आगै दे अके दे थाबानो होबानो जाबाय इसके बाद बोलो मालायफोर बायदि आंबो देखायथारसिगोन गोजौ गारियाव नोंखौ लाना बेरायनो सोरबाफोर गोदान लोगो जानोबा नों जो नया है थानू के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों थानू के साथ WTआनो बारायलालै माथो मा जाबावगोन लोगोफोर भिडिअफोरबो बानायनाय जालाब्रा दिनै बेलासियाव भिडिअ बानायनांगोनलै दा र' मोनसे मिलियन ब्र मा खालामदों ब्र होनदों ब्र जेबो खालामाखै नैलै गोदाव सोराव दङ मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे जेके आब' मा ओंख्रि जाखो मिलियन ब्रादार मा ओंख्रि जाखो ब्रादार मा ओंख्रि जाखो सोर माहानि नों आरो माहानि नों मोनलाय नों ब्र आं उदालगुरिनि ब्र आं उदालगुरिनि MMB ब्र आलु बयलार दं वाव गोथावथार माथो ब्रादार बिराद गोथाव टेस्टि गोथाव मालाय माबाना मा नाम मोनलाय रमा आब'ना मालाय मन'बो जाबाय गुगोल एक्सचेन्जनि माबाबो फैबावबायसो मालाय ब्लू ब्रो ना ओके ब्रो सपोर्ट करो बोल रहे देखो कजन बिन कलेबिन ट्रॉली मत ना कलेबिन के साथ फ्रेंड नामा कलेबिन on thank you on मिलियन साब खालामदो नो मिलियन रावबो थांखो नोङो नै किलिमिनजों लोगो जानांगौनो किलिमिनजों ब्लू डीजे संजीत बोल रहा ओके ब्लू अभी मांग रहा है
ब्लू दे दिया है, ब्लू दे को धमाका करो आप लोग, धमाका, बैसागु का धमाका, बैसागु का ऑफर, ले लो ले लो। मिलियन खालाम नां खालाम मिलियन रिटार्न खालामनांगौनो MMB ब्रादारखौ। दिनै मुड खाराबलै माथो सिरिथार। अन थेंक इउ आब' अनथ'नायनि थाखाय। थेंक इउ। Thank you so much. मिथिया दे मिलियना थांखो ना माखोथाय। मिलियन ब्रादार नों बहा थांखो? जोंना SB फैबाय आरोना लाइक दानो थेंक इउ सो माच SB ब्रादार। दे SB ब्रादार लागायदो जोंना जेरावबो खारथ'नांला दे, आधा घन्टा थाना होदो। जोंना बि अफिसियेला LB होदोंना सामफ्रामबो आं थांनोनो मोनासै दिनै। आंना टेनथ' गैया नोंहा थिगानो नोंनासो बि अफिसियेल माबा बि अफिसियेल लांबाय HB। ब्र' नोंनि नाम्बारखौ मादि लागोन दाना? ब्र' नोंनि नाम्बारखौ मादि लागोन होनदों? ब्र' आंनि नाम्बारखौ नांगौब्ला जिखुनु आरोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दंजोबो आरोना आंनि फेसबुकनि लिंक, इन्सटाग्रामनि लिंक होनाय दंजोबो आरोना बे लिंकआव थांनानै आंखौ SMS खालामबानो मोनगोन आरोना ब्र'। मा ओंख्रि जानाय ब्र' होनदों? ओंख्रिया जोंना माबासोमोन आलु मुदुफुल सयाबिन लाब्रा मुला गोरानमोन, बेनिफ्राय मैथा गोखैजों, ओमफ्राय जाय मैथा गोखैजों सयाबिन जाया बिनि थाखाय बायगन बाथोन, बेनिफ्राय आरो जाय ओमफ्राय माबा बायगन बाथोन जाया बिनि थाखाय आलु बाथोनमोन आरो। अके ब्र' अके SMS कमेन्ट निउ फ्रेन्ड कमेन्ट। जेके आब' अन थेंक इउ सो माच अन HB ब्रादार मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो। ओमफ्राय जेके आब' मोना मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो आब' मा ओंख्रि जानायमोन? HB ब्रादार मा ओंख्रि? जेके आब' मा ओंख्रि? MM ब्रादार मा ओंख्रि? दानु ब्रादार मा ओंख्रि? खोन्थाहरदो दे। 12थानि मा ओंख्रि मोनजाखो सोर सोरा? नेट स्ल' जादों ब्र' आंनानो। अके नेट स्ल' ने? दे ब्र' मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो।
On. On. दे सोर मा ओंख्रि खोन्थाहरदो। उन्दुनोसो ओंखारबाय माथो बरिया रोसो रोसोनो। मा जाखो बहा खारजोबखो दस्त' हेलौ किधर किधर चला गया किधर भाग गया अरे बाबाल' सोरगोआव दंब्ला सोरगोआव फाथालाव दंब्ला फाथालाव जेरावखि थाया मानो हाग्राबारि नान्दारबारि हाजो हाला दैमा दैसा जेरावखि थाखुमाना दं मानो गोख्रै नोंथांमोना आंनि एलबिआव फैनानै कमेन्ट खालामनांगौ आरो लोगोसे एसपि ब्रादार नोंथांखौ जौस्राङाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथां एसपि ब्रादारा फंनै बिबुंथि लाखिदो दे गोख्रैनो। जोंहा गोबां समनि आंखाल WTनि गोबां आंखाल जाना फैदों। हा अपने तो अपने होता है अपने तो होता है मगर तुम मेरे दिल में अगर तो दिल में खारजोब्बाय नामालै मानसिफोरालाय। थेंक इउ स' माच जोंना जेके आब' गोबाव सम थाना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे जेके आब' थेंक इउ स' माच। ओमफ्राय जेके आब' नोंना एलबिआ खैथायाव खोन्थाहरलाय। जेके आब' नार्जारि एलबिआ नोंना खैथायाव खोन्थाहरलाय। नै गोजौआव जि फैदों जिथु गाहाय जादों आरो ना कमेन्टफ्रा 8थायाव आरो ना अके 8थायाव। मा ओंख्रि होन्दोंमोनलाय जेके आब' नोंसा। MMB ब्रादा थांबाय नामा तानु ब्रादा थांबाय नामा। आलुसो होनदों आरोना आलु गोजामोन आरो जेबो गैलामोन। बिदिनोसो ओंखारबायलै गावसा रावबो कमेन्ट खालामला। नोंस्रालाय मा ओंख्रि होनदों हाब जाहानि ओंख्रि खोनायाखैनो दहायनिफ्राय खोन्थागासिनो आङो। जोंहाना आलु ओमफ्राय सयाबिन मुला गोरान लाब्रामोन बेनिफ्राय जाहैबाय मैथाजों सयाबिन भाजा मैथाजों सयाबिन जायैया जाबाय बिलाइ बाथोन आरो बिलाइ बाथोन जायैया जाबाय आलु बाथोन। साब्रै जालायबाय सोर सोर दं साब्रै कौन सीसी कैमरा है प्लिज कमेंट करो गाइस। 12 मोनदों माथो दिनैलाय।
थेंक इउ स' माच आब' अन थानायनि थाखाय। नैलै आब' इदिसो लिरनांगौ कमेन्टखौ हाइद जायो नाबा नैफोरबायदि आरो ना गोजौ जिखिनि फैदों आरो ना इदि थुलाबायनांगौ आरो ना नै इदिबा हाइद जाया आरो ना दा मोनसेखौनो जुदि ओरै थुफ्लेबाय थानानै हरोब्ला ना हाइद जायो आरो ना कमेन्टआ। हाज्जा हाज्जारिया अन थेंक इउ स' माच। जेके आब'ना 2000 थांबायना दाउटिया। थाइ थाइ बल' आगै थाइ थां थांल' थाइ थांबाल' आरोना दिल' जिना कमेन्ट साबा जाबावबायसो नै मानसिफोरा बारायबावबायसो कमेन्ट हराखै फाग्लाफ्रा। मरा दोस्त कमेन्ट करो। थेंक इउ स' माच आब' अन थाबाय थानायनि थाखाय दोननोसै नामा माथो मानसिबो गैलालै मबाइलाबो गरम जालांबाय माथो। अके साब्रै जालाय माथो अके र' दसे थाथ'बावनो हाय होनना जोंना जुमुना आब' फैदों मा खालामदों जुमुना आब'? मा खालामदों? हरे हरारे दिनै ओरैनो दिनै ओरैनो दं आरो ने मा खालामदों ओमफ्राय भिडिअ आगारथाराखै नामा आब' माथो गैया नुथाराखै भिडिअ साथाम जालायबाय
मा ओंख्रि जाखो जानायमोन खोन्थाहरदो दे। सोलाबालै भिडिअ खालामनो होनदोंमोन आरोना। मा खालामबाय थायो भिडिअ खालामनो सोलाबलायाखै। खामानिफोराव बेस्थ' नामा न'नि खामानि नामा? ओमफ्राय मा ओंख्रै जाखो आब'? खिन्थादो दे। मा खबर आब'? खिन्थादो दे। मा खालामदों? हाब नोंसोर कमेन्टआ आंजों हास्लाबा माथो नोंसोर कमेन्ट लिरनायाव। कमन जाबायलै कमेन्टआनो। दोननोसैलां दाहाय आरो बेलासियाव होबावखागोन आं 4टायाव। मा होनदों? नङा दासान्दै शुटिंआव दंना बेनिखायनो दाना अके। मा रुलाव दं आब' नोङो? मा रुलाव दङ? एक्टरनि बिबाजै। वाव एक्टरनि बिबाजै। फिल्मा मोजां जागोन ना? हिट थांगोन ना फिल्मा? आं बेखौ मिथिया आरोना। नङा जेनेबा नोंसोरो मिथिया जेनेबा शुटिं खालामनायाव जेनेबा एसे हिट नाङोना फिल्मफोरखौ जेनेबा खालामग्राफोराबो अबेबा फिल्मखौ हिट नाङो, अबेबा फिल्मखौ शुटिं खालामनो बारा इन्टारेस्टिं मोना जायो नालाय। फिल्मखौ एसे मोनदांनाय स्टाइलावब्रा नायनानै मोनदांदो जेनेबा। आयदै मेंबायलां। दोननोसै आब' दे कमेन्ट खालामदो बाय बिदाय लादो। थाल जाया आरो फास्ट फुल एवदो आरोना। बिदिसो होमबा। अके। साबा जालाय माथो सोर साबा फैलायखो मालाबानो। सोर दं कमेन्ट खालाम दे कौन है प्लिज कमेन्ट करो। बाय होनदों अके आब' अके। मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे ओंख्रिखौ मा ओंख्रि होनदोंमोनथाय?
आदा आं नोंजों फैबाय आदा होनदों आरोना आदा आं नोंजों फैबाय होनदों अके अके माइनावाबो नों बहानि जाखोब्रा माइनावाबो बहानि जाखो नाजों सोरजि ओंख्रिनो सोर नाजों ना रोसिने ना ओमफ्राय माइलाय सोरगिस्रि सरग्रिद बुजासैलां लोगोफोर बाय साब्रैबा दङ साबायाव कमेन्ट खालामबाय माथो साबबाबो दे खेनसेलाय माबा खालामनायना एनि वान खालामना होबाय आरोना आङो एनि वान सोर दङ एनि वान गाइस कमेन्ट मी